बियो जाबाय आंनि आंगो आबौ, आंनि बिफानि बिफा। आरो बे आबौआ आं थांबाथाय बिराद खुसि जायो, गावखौ नायबाथाय बिराद खुसि जायो। आरो उन्दैनिफ्रायनो जोङो एदावलायबाय थाखायोमोन। आरो फैदो जोंनि आबौआ बेसेबां बैसो जाखो बेखौ आबौनि खुगानिफ्रायनो खोनासंनि। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनायजों लोगोसे साबस्क्राइब आरो शेयारबो खालामलांफा। आरो थौदो बिदिब्ला भिडिअखौ नायदिनि। आथिङा रा देखायनां। आंबो बेबायदि बैसो जानांगौ बेखौ आंनो फिसौ जा होननानै। गैला आं थानाय गासिबो मोनजोब्बाय नै हाथाया, नै हाथाया नै हाथाया इसोर थाइसेल'सै। मेगनाबो थाइसेल'सै, नै मोनसे फल्डिंसो, मोनसे फल्डिंसो। गुस्लायजोब्बायना आबौना बियो, गुस्लायजोब्बाय। नों बैसो जाबायना आजां गाजां। एक्स'नि बारनांगौआ मामुलि थामसा। नों बादि जेनेबा आङो फिसौफोरनो आङो मिस्थि जाहोबाय थागौमोन। जेरोखोम आं नोंखौ दहाय मिस्थि जाहोआखै होनबा, बेबायदि जाहोबाय थागौमोन आं। बेसेबां जाखो नोंना बैसोआ? दिनै खोन्था दे। ओइया मिनिबायसो। दिनै बे थाइसेल' हाथायखौ नायबाय थाया आङो। ओइया बेसेबां जाखो बैसोआ, बेसेबां जाखो बैसोआ? देनजार आसोलखा, मिथिबाय दा। खोन्थानो बालायबावो जाहैदों बैसोखौ गावनिखौहाय। 100 बेसेबांमोनलाय? ओइया 107। देनजारसो बिराद। लामाजों बेजों सोरबा सिख्ला फैबाय, गला बियो। ओइ जारौ, है आंजों बेरायफैनोबा होनखायोमोन बे सिगाङावहाय। मा नायनो? सिनेमा नायनो? सिनेमा मबाइलावहाय नायनो? नायो? नुखायो दा? रा देखायनां।